बिदा फंबाय आरो बिब' बिनानावफोर बे दैनि दैखौ बोर होनो जोंनि फोरबो इसोरनियाव बिनि बे दैया जोंनि बाप्तिस्माखौ गोसोखांहोयो फोरबोआ जोंखौ गोदान खालामथों आरो जिउखौ फोथायग्रा खालामनानै जोंखौ लाखिथों जेखौ जों बयबो मोनबाय जों दसे सिरि थानानै फोरबोनियाव जों फोथायो ओ फोरबो जोंनि इसोर बे हराव जों बिनायजों नेगेन जोंजों लोगोआव था जेब्लाबो नों जोंखौ बेसे सोमोनांथावै दादों आरो बांसिन सोमोनांथावै नों जोंखौ बायख'दों होननानै जों गोसोखाङो बे दैखौ बोर हो बे बेगरफोरखौ फेदेरो बे जोंखौ फोगोमो आरो गोथार खालामो नों दैखौ नोंनि अननायनि मोनसे आगजु खालामबाय दैनि गेजेरजों नों इजराइलनि सुबुंफोरखौ बासायदोंमोन बेजों नों बिसोरखौ बाला हामायावहाय गांगा होदोंमोन नों दैजों सुबुंफोरजों गोदान मोदाय थागोन होननानै नाबिफ्रा फोरमायदोंमोन ख्रिस्ट'आ गावनि बाप्तिस्माजों जर्दाननि दैखौ गोथार खालामबाय बेनि गेजेरजों नों जोंखौ गोदान खालामबाय बाप्तिस्मायाव जों गोदान सारि जाफिनबाय बे दैया जोंनि बाप्तिस्माखौ गोसोखांहोथों दिनै बाप्तिस्मा होजागोन जोंनि बिदा फंबायफोरनि रंजानायनि बाहागो लानायावहाय जोंखौ हेफाजाब होथों जों बेखौ जोंनि प्रभु ख्रीष्टनि गेजेरजों बियो आमेन पास्का केन्डेलनिफ्राय सावनानै फोजोबनो हासिगोन गुबुन केन्डेलनिफ्राय नङा बे पास्कानिफ्राय सावनाय ममबातिनिफ्रायनो जों एरलांहोनो हागोन रायजोग्रा बिदा फंबाय आरो बिनानावफोर ख्रीष्टआ मोदायनि सायाव बिनि जोबथा देरहानायखौहाय क्रुसनि सायावहाय मोनबाय बिनि देरहानाया निमाहाखौ बयबो मोननो हानाय खालामबाय आरो बे राहाखौ जोंनो होबाय जाय जोंनि मोनफ्रोमबो आन्जादावहाय मोदायखौ फेजेनो ख्रिस्टान साफ्रोमबो ख्रिस्ट'नि मोदायनि सायावहाय देरहानायखौ गावनि जिउआवहाय जाफुंहोनो नांगौ जेब्ला जों बाप्तिस्मा लादोंमोन अब्ला जों मोदायनिफ्राय
जुदा जानो आरो बिजों जेबो नांदेरफिना जासे थानो पापाव थैनो समाय लाबाय जेरै थैनाय सुबुङा बिनि बुहुमनि सारिगिदिंजों जेबो सोमोन्दो थायै बायदि बाप्तिस्मायाव बिनि जिउआव बाहागो लानानै जोंबो ख्रिस्ट'जों गोदान जिउआवहाय सिखांफिनबाय बे हराव जों जेब्ला ख्रिस्ट'नि सिखांफिननायावहाय रंजायो आरो जोंनियाव थानाय बिनि जिउनि गेजेरजों बाहागो लायो बे जों बाप्तिस्मा लानाय सानखालि लानाय जोंनि समाय लानायफोरखौ खनसेबाव फोदांफिननि मा नोंसोरो मोदायखौ नागारो आरो मोदायनि गासै हाबाफोरखौबो आरो बेनि दावरावफोरखौबो मा नोंसोरो अख्रां आरो हाखु दाग्रा बोलोग्रा जुनार इसोरखौ गोसो फोथायो मा ख्रिस्ट'खौ जाया इसोरनि सासेल' फिसा हौवा आरो जोंनि फोरबो जाया आयथा माननिफ्राय सारिजादों जोंनि थाखाय क्रुसाव थैदों फबजादों आरो सिखांफिननानै बिफानि आगदाथिं जहैदों नोंसोरो फोथायो नामा मा नोंसोरो गोथार जिउखौ गोथार खान्थि गिर्जाखौ धोरोमियाफोरनि खौसेखौ पापफोरनि निमाहाखौ मोदोमनि सिखांफिननायखौ आरो जोबनो गोथांबो गोसो फोथायो नामा अब्ला जों दा गोथारै जों सानस्रिगोन जोङो मोननाय दोंसे लाबाय Serang Lama T21.
जायगाफोरनि लिंनाय बे पास्का हराव जेब्ला फोरबोआ गावनि जिउ आरो रंजानायखौ